बर' जातिखौ बोरै सिबिनांगौ बेनि थिउरिखौ बिनि सोमोन्दै आंखौ फोरोंनानै लाबोया आंखौ दा फोरों जोङो बिराद खस्थ' मोनबोनाय बे बर' जातिया बेनि सोमोन्दै आंखौ फोरोंनो नाङा सोरबा सोरबा बुंनो नागिरदों बे बड'लेण्ड इउनिभारसिटियावनो जों लाबोनाय इउनिभारसिटि जों लाबोनाय बानायनाय गभर्नमेन्ट कलेज जों लाबोनाय क'क्राझार इउनिभारसिटि बेवहाय फरायनानै आंखौ दोखो दोखो बर' जातिनि सोमोन्दै फोरोंनांदों आंखौ ओंखायनो जोंखौ फोरोंनांदों बर' जातिखौ बोरै सिबिनांगौ दे बिथाङाबो जोंजों एखे लोगोजों खामानि मावबोनाय एखे लोगो आन्दलन खालामदों बिथाङाबो दिनै जोङो बिथांखौबो फंनैसो बुंनो थाखाय आं खावलायबाय जोङो ज' ज'खा पार्टिया आलादा आलादाबाबो जोङो जाति हिसाबै खौसेयै